भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जाजासिम नायलांगोन आरो जाय चेनेलाव गोदान हाबदों अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर जाहाथे नोंसिनि उनावनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनै आङो माइ गायनो फैदों आरो लोगोफोर फार्स्ट गायजेननायनिफ्राय लानाय जायासै लोगोफोर एसे खामानिया बेस्थ'मोन नालाय आंहा ओंखायनो लानाय जायासै आरो दा जोंहा गायखांहां जाबाय आरो एसे दंबावो आरो ओमफ्राय गायबावनांगौ दंबावो आरो दस्रा जायगायावसो आरो बेखौ दानो हाथ'नाय नङा आरो ओमफ्राय जाय नांगोल जांख्रा गायफैनो जोबनायावहाय जाय गायफैनो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नांगोल जांख्रायाव सोर फैनो हरदो आंनोबो नंगौ लोंगोन बारा बुरजा मोनलाङालै नोंहा एसे मोनलांगोन उन्दै मानसिफ्रा बारा बुरजा लोंना बिदियावनो जोंहाथ' आंनो उन्दैसो मोनदों हाजोआ आं गोदो देरबा सेंग्रादोबा लन्थं दुगैग्रासोमोन होनबायबा लांखौ सिखारखांबाय आंहा जानला उन्दैसो मोनदोंलायबाव जानला मोनला खोथा रायलायग्रा औ जौ फेनानै बिदि होनबाय थाबा रागानो एसेसो लाबाव नोंसा सान्दुं गोसायाव माइ गायग्राफोर नै साथाम साब्रै दे नों गायलाय माइखौ औब्रा गायगोन नांलांनो लोगोफोरखौ गायखांजोब्बाय फार्स्ट गायजेननाय भिडिअखौ लानो हायासै लोगोफोर थारमानि एसे प्रब्लेम जादोंमोन लोगोफोर बेनि थाखायनो लानो हायासै नै बेखौ ओरै गायबोजोब्बाय ओरै बे जायगा दरसेखौ हानोसै आरो ओमफ्राय जायगा दरसे दंबावो दस्रायाव गायगासिनो साथामल' गायग्राफ्रा खामलाखौनो मोननाय जायाखै जाबानो देखायनो माइदि गायो माइखौ गैला गैला माइदि गायो नायनां नों गायनायखौ गायनो नाङा बा आसला दे बुगासिनो थु मेचिनफोर बायदि थब थबनो ओरै दसे ओरै सिद्दा गायनांगौ दंबावो गाबोन हासिगोन बेखौ जांख्रायाव सोर फैयो खबर हर लोगोफोर कमेन्ट हरनो हागोन गासिबो आजां गाजां सान्दुंमोन नै दासो अखा दोमैबाय दे हो गाय दे माथो बिदि गायनांगौ दा खरा खरानो र' आइनि गायनायखौ देखायखुमानि लोगोफोर मालाय गोदो सिथ्लायावबो न'आव गायखायोमोनदां लोगोफोर ओंखायनो एसे मोजां खरा खरा थुनो हायोनो आं गायनायखौ नुगोन र' लोगोफोर गायनो रोङालै आङो गायनांगौ दंलै लोगोफोरनि गाबोन जिखुनु हागोन खोमा खामलाफोर मोनगोन ना मोना दाबो जेबोआनो जायाखै नैबेहाय गायनांगौआ लोगोफोर ओरैजाय दंजोबो नै खारहायजेनाखैनो आरो ट्रेक्टर होना गासिगोन दा मालाय
फिलाव नुखायो माइ गायजोब्बा बेखौ लोगोफोर समायना रमायना सान्दुं गोसाथारमोन आरो नै अखा हासिगोन खोमा दोमैलु जाबाय हाबायनाय जोंहा थंले ओरैजाय माइ गायजेननायखौ लानो हायासै लोगोफोर मोनसे खामानि फिसा जाना होनानै ओरै थांलाय ओरै फैलायनो गायनांगौआ नैबे लांदां लांदां नुनायासो आरो नैबेनिफ्राय बैसिम गाबोन हाहोगोन लोगोफोर बे जायगाखौ आलि गोरलैसोलै गाजा ना गाजा जाखो गाबायलां होनबाबो मानो फैखोलै बियो एफा गोजान दा फैनायखौ मानो फैफाबावखो बियो सावथालफोरजों लाखिजाबा हामगौमोनलां बै ससेयाव नोंनि लहायालाय मा खालामनो हानोसै सावथाल गथ'फोरजों बुजाबा हामगौमोन ना दे गाय दे थाफानायनि मा खबर सान्दुं दुंसोलायबायलै खरा खरा गायनांगौ दा होमबासो बर' हिनजाव नुयो दा मा नोंथां मा खबरलै मानो फैदों नों माइ गाय साथामल' माइ गायग्राफ्रा लोगोफोर दे गाय दे थाब गाय लकेसनफ्रा बरिया नुयो लोगोफोर भिउफ्रा नाइस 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 डेन्जार गायो आरोना लोगोफोर बे नै गिखायो आं बे गायनायखौ बरिया स्पिड थुखायो गोदोनिफ्राय गायग्राना स्मार्ट ओंखायनो ayo ओरै थुदो ओरै खालामदो एसे गेसें जाबाय एक्ट्रिसफ्रा सोरबा सोरबा गायनो रोंगौआ ओरैनो भिडिअल' खालामनाय नङा खाहरसै ओमफ्राय बुरजा जादोंना गायनाया Oh,
जायाखैलै एसे माइ गायनाया आं गायसै सुजाबजोब्बायसो बेखारसो ओरै बडिफोरानो ला फरागाय फरायाखै फरासिबाय जानला मोनलासो जायाखै गायनाया दायो गायखांबाय आं लोगोफोर दसेबाबो दाबो न'आ आन्थाथ' माइ गायना लोगोफोर ओंखाम जानानै दै लोंनायफोरबायदिसो देनजा स्पिड होखायो आं नोंथ' हायाब्रा आंसो माइ गायनायाव देनजार होयोलै नोङो बे नोंना जाफ्लांनायसै बोरैबा मानसिफोरा बिराद मोजां फसायगोनलै नोंखौ खामला गायोबा सिख'लायगोन नोंखौ जोंनाव फैदो जोंनाव फैदो जोंनाव फैदो जोंनाव गायफै होनलायनानै खिफैलायबायलै खौनो होबाय भिडिअ खोनाखाबायबा खिफैनायखौ आंथ' दानखाया बेखौ होजोबगोनसो खिफैनायनि दावराव नै लोगोफोर दसेनो ayo dua max finger kadang nih ke berani ya aku udah beberapa next ini ya đấy thằng cha để khăn ra đây nó vẫn là lấy cái thằng này với thằng nó thấy next video là dong bye bye